गाथोननि आगसिनिफ्राय जोंखौ उदां खालामलांदों बिथांमोना जिउ बावलांदों सोरनि थाखाय जोंनि थाखाय जों led by ABSI Ponidor North Platoon Commander. जोङो जोंनि माहारिनि जोंनि ओनसोलनिफ्राय माखासे कनकलता बरुवा रतन कसारी लेरला बर' मनिराम देवान पियली फुकन कुशल कुवर मुकुन्द काकति रानी गायदेलु भगेश्वरी फुकन बेबायदि गोबां सुबुंफ्रा जोंनि उदांस्रिनि दावहायाव जिउ गारदों आं बिथांमोननि फारसे गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरदों दिनै उदांस्रिनि 76 बोसोरनि बे उदांस्रि सान फालिनायनि गेजेरजों आङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो सानो दिनै जोङो खाफाल गोनां जोंनि हादोराव ओरैबायदि सासे प्राइम मिनिस्टार मोननो हादों जायनिखि अकल टाउन सहर नङा गामि गामि जोंनि जौगानायखौ लाबोनानै जोंनि माहारिनि सुबुंफोरखौबो गासैबो बिथिङावबो आखा फाखा खालामनो थाखाय बिथाङा बिथांखि लादों बे बिथांखिखौ जों बरायदों आरो बे बिथांखिखौनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो जोङो 100% इमप्लिमेन्ट खालामनानै जोंनि ओनसोलखौबो जों जौगाहोलांनायनि थाखाय हाबाफारि लादों बे बिथिङाव जों नोजोर होनांगोन दिनैबो जोंनि स्कुल कलेजा जौगानो हायाखै जोंनि लामा सामाफ्रा नांगौ बायदि जौगानो हायाखै जोंनि ओनसोलाव इन्डास्ट्रि गायसननो हायाखै जोंनि ओनसोलखौ रांखान्थि फारसे जौगाहोनो थाखाय जों गोबां खामानिफोरखौ जोङो दिनै आखायाव लानो हायाखै दा बेनिखायनो जोंनि ओनसोलनि गासैबो थाखोनि सुबुंफोर बियो अफिसार जानो हानाय बियो पलिटिशियान जानो हानाय बियो सोरबा समाज सिबियारि हारिमु एबा गेलेमु बिथिङाव सोरबा खामानि मावग्रा सुबुं जानो हानाय जों बयबो खौसे जानानै आवगायलांनांगोन आरो बे बिथिङाव नोजोर बोनानै बड'लेण्ड सरकारा जोंनि जौगानायखौ डाबल स्पिडआव लांनो थाखाय बड'लेण्ड फेल'शिप जोङो डिक्लेयार खालामदों बड'लेण्ड फेल'शिपनि गेजेरजों सा 70 रोंगौसाफोरखौ लानानै जोंनि गुबुन गुबुन बिथिङाव जोङो खामानि मावनो आखायाव लादों जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि अनजिमाखौ खमायनो थाखाय जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो सा 9,200 सुबुंनो गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनो 5,000 रां अनसुंथाइ होनाय सा 9,200 फरायसाफोरनो गोरिब फरायसाफोरनो रां अनसुंथाइ होनाय सा 2,900 बेरामि सुबुंफोरनो रां अनसुंथाइ होनाय जों हाबाफारिफोरखौ लादों बेजों लोगोसे जोंहा गोबां हाबाफारि जोङो लानानै मावगासिनो दङ रांखान्थि जौगानायनि थाखाय दाउ अमा फिसिनाय आबाद मावनाय गुबुन गुबुन बिथिंफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो गोबां नाजागासिनो दङ जोंनि ओनसोला आबादनि बिथिङाव जोबोद जौगानाय बे आबादनि बिथिंनि जौगानायखौ आरोबाव मोजाङै जौगाहोनो थाखाय साइन्टिफिक माखासे राहा लानानै बैज्ञानिक पद्धतिजों आबाद मावहोनो थाखाय दिनै जोङो फार्म मेसिनारि बेंकखौ बड'लेण्ड ओनसोलाव जोङो इन्ट्रडिउस खालामदों थांनाय बोसोराव 18टा ब्लकआव जों खालामदोंमोन आरो देग्लाय बोसोराव 100 VCDCआव जोङो फार्म मेसिनारि बेंक जोङो स्टार्ट खालामनो नागिरदों बेजों लोगोसे नोंथांमोना नुनो मोनदों जोंनि प्राइमारि हेल्थ सेन्टारफोरखौ जोंनि डिस्पेन्सारिफोरखौ गासैखौबो मोजाङै फाहामनायनि गेजेरजों जोङो मोजां सावस्रिखौ जोंनि मोजाङै लाखिनो हायो बेनि थाखाय गभर्नमेन्ट सुबिदाखौ जों बारायनो सानदों बड'लेण्ड ओनसोलाव गंनै मेडिकेल कलेज जाबाय क'क्राझार मेडिकेल कलेजा 2023 मायथाइनिफ्रायनो फरायसा थिसननो हासिगोन फोरोंनो हासिगोन आरो तामुलपुर मेडिकेल कलेजाबो नैबे 2022 मायथाइनिफ्रायनो बिनि लुफुंनायनि हाबाफारिया इतिमध्य जागायबाय आरो आं मिजिंथिदों फैगौ 3 बोसोरसोनि गेजेरावनो तामुलपुर मेडिकेल कलेजाबो लुफुंजागोन मानगोनां रायजोफोर जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो दासिम गुडविल मिशननि गेजेरजों 532 किल'मिटार लामाखौ जोङो बानायनो हाबाय बेजों लोगोसे गोबां दलं जोङो बानायनो हाबाय दा फैगौ बोसोरावबो जोङो खमसे खम 2,000 किल'मिटार लामा आरो दालां बानायनो थाखाय आखायाव लादों जोंनि आइजोफ्रा दानाय लुनायाव जोबोद आखा फाखा नाथाय बेखौ कमार्शियेलाइजेसन एबा बेखौ जोङो प्रफेसनेलाइजेसनाव लांनो हायाखै बिनि थाखायनो देग्लाय बोसोराव 380 करोड़ रांनि मोनसे जोङो स्किम आखायाव लादों जायनि गेजेरजों जोङो एम्फौ फिसिनाय इन्दि लुनाय जोंनि माखासे टेक्सटाइल माने बिथिंखौ जौगाहोनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि आखायाव लादों मानगोनां रायजोफोर भारत सरकारा फोसावदों मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसे प्रडाक्शन जानांगौ थिग बेबायदिनो जोंनियाव
क'क्राझार जिल्लायाव मैखुन, चिरां जिल्लायाव नारें लेबु, बाक्सा जिल्लायाव बेरेमोदै आरो उदालगुरि जिल्लायाव आलु दिहुननाय बे मोनब्रै आयदाखौ लानानै जों गोख्रों हाबा मावनो आखायाव लादों। जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा अमा फिसियो, दाउ फिसियो, बोरमा फिसियो, नाथाय बेफोरनि आदारखौ जोङो मोननो थाङा। बेनिखायनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलावनो जोङो गंथाम जोङो गिदिर फिड मिल जोङो गायसननो सानदों आरो गं-9 जोङो गुबुन गुबुन फिड मिल आदार बरननो हाग्रा जोङो इन्डास्ट्रि जोङो गायसननो आखायाव लादों। बड'लेण्ड ओनसोलनि इन्डास्ट्रियेलाइजेसन इन्डास्ट्रि बिथिंखौ जौगाहोनो औवानि इन्डास्ट्रि, गयनि इन्डास्ट्रि, थालिरनि इन्डास्ट्रि, गुबुन गुबुन इन्डास्ट्रिफोरखौ जौगाहोनो थाखाय माखासे हाबाफारि आखायाव लानाय जादों। स्पर्ट्सखौ जौगाहोनो थाखाय देग्लाय बोसोराव जोङो काउन्सिल फुटबल लिग मोनसे जोङो जोंनि देग्लाय बोसोरनिफ्राय जोङो स्टार्ट खालामनो सानदों आरो बेखौ बोसोरफ्रोमबो जोङो काउन्सिल फुटबल लिगखौ लानाय जागोन। जोंनि ओनसोला फुटबलाव जोबोद जौगानाय, बेनिखायनो जों आसा फारिदों फैगौ बोसोरनि गेजेराव जोङो माखासे जोंनि फुटबल बिथिङाव रोंगौसाफोरखौ जोङो बाहेरा हादोराव दैथायहरनानै बिथांमोनखौ जोङो नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनो हाग्रा माखासे जोङो बिथिङाव बिथांमोनखौ जौगाहोनो सानदों। मानगोनां रायजोफोर, दिनैसिम एनडिबिनि जिखिनि जोंहा रिहेबिलिटेसन बियो 4,000निख्रुइ बांसिन एनडिबिनि केडारा रिहेबिलिटेसन मोनबाय। बेजों लोगोसे जिखिनि केस जोबनांगौमोन बे केसखौ फोजोबनो थाखाय सरकारा नारा नाथा नाजागासिनो दङ। जों मिजिंथिदों जेराव थानाय जेसेबां एनडिबिनि दैदेनगिरि आरो केडारफोर बिथांमोनाबो थाबैनो जेलनिफ्राय ओंखारनांगौ आरो बिनि थाखाय आसाम सरकार, भारत सरकारजों रायलायनाया सोलिगासिनो दङ। बिटिसि हालामाव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि गभर्नमेन्ट दानायनि उनाव दिनै बे ओनसोलाव गोजोन थासारि गायसननाय, बे ओनसोलाव खौसेथि माहारि, गुबुन गुबुन माहारि आरो धोरोमारि सुबुंफोरनि गेजेराव फोथायलायनाय लाबोनायाव दिनै जोङो आबुं जादों होननानै जोंनि दानि सरकारा जोङो बुंनो सानो। दा बे बिथिंखौ नोजोर होनानै जोंनि ओनसोलाव अराय गोजोन आरो खौसेथिनि थासारिखौ दोननो थाखाय बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायहरो। जोंनि भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों जोङो मावफुंनो हाबाफारि लादों। बेखौ लानानै आसाम सरकारजों खनले सावरायनाय जादों आरो आं मिजिंथिदों गुसुं समनि गेजेरावनो जोंनि भेन्सार स्कुलफोरखौ, कलेजफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हागोन। दिनैनि समाव जोङो गं-9 जोंनि गुबुन गुबुन ओनसोलखौ इक' टुरिजमाव डेभेलप खालामनो थाखाय जोङो हाबाफारि लादों। दा बेखौ मावफुंनो थाखाय बड'लेण्ड गभर्नमेन्टआ भारत सरकारनिफ्राय एक'टि नामाव जि पेकेज मोनदों बे पेकेजनि गेजेरजों मावफुंनो थाखाय आखायाव लादों। दा मानगोनां रायजोफोर, बे समाव आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै। जों बयबो गोजोननाय मोनदों जे दिनै 7 जोंनि उदांस्रि सान फालिनायनि गेजेरजों सारा भारत नाङैनो, सारा आसाम नाङैनो, सारा बिटिआर नाङैनो मोनसे समायना रमायना थासारि जोङो मोननो हादों आरो बेनि थाखाय आं भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ साबायखर बावो जे बिथाङा जोंखौ न'खर फिरफिला बिरहोनायनि खाबु होनानै जों जे उदांस्रि भारतनि नोगोरारि, जों भारत हादोरा जे जोंहाबो जे बे फिरफिलायाव मोन्थाय दङ, बे फिरफिलाखौ बिरहोनायनि जोंहाबो जे मोन्थाय दङ, बे मोन्थायखौ बिथाङा होफुंनायनि थाखाय आं बिथांनो रोजा साबायखर बावदों। बे हाबाफारिनि गेजेरजों आं मिजिंथिदों जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथिया बारायगोन, गोजोना बारायगोन आरो बयबो जौगासार भारत हादर दानायनि थाखाय बयबो आवगायबोगोन। बड'लेण्ड सरकारा दायो जोङो सुपार 50 इक'नमिकेलि उइकार सेक्सनखौ इन्जिनियार फरायहोनो थाखाय फ्रि सुपार 50 जोङो प्रग्राम जोङो स्टार्ट खालामबाय आरो बेयो बोसोरफ्रोमबो सोलिबाय थागोन। इउपिएससिनि थाखाय जोङो सिएम सुपार 50 होननानै मोनसे हाबाफारि लादों आरो 50 फरायसाफोरखौ आइएएस, आइपिएस, सिभिल सार्जन जानो थाखाय जोङो अराय सम मदद होबाय थागोन। थांनाय बोसोराव 19 फरायसाखौ आइआइटि फरायनो, 34 फरायसाखौ एनआइटि फरायनो, 50 फरायसाखौ मेडिकेलाव फरायनो आरो 30 फरायसाफोरखौ पिएइचडि खालामनो थाखाय रां अनसुंथाइ होनाय जादों। गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय जेंना 99नि फोरोंगिरिफोरखौ रेगुलार खालामनायनि फार्स्ट फेजआ जोबलांबाय आरो सेकेन्ड फेजखौ जोङो आगस्ट मासनि गेजेरावनो फोजोबनाय जागोन होननानै जोङो मिजिंथिदों। जोंनि सरकारा जोंनि हारिमुखौ गोजोर खालामनो थाखाय बड' लिटारेचार, कालचारेल एन्ड हिस्टरिकेल आर्काइभ मोनसे गायसननाया इतिमध्य जालांबाय। जोंनि गेजेराव जोङो जोंनि ओनसोलखौ
क्लीन ग्रीन आरो स्मार्ट खालामनो थाखाय माखासे मानि हाबाफारि लानाय जादों। जोङो बावैसो नीलेश्वर ब्रह्मनि मुङाव मोनसे हाबाफारि जोङो लानाय जादों। बे नीलेश्वर ब्रह्मआ बर'नि जि मोनसे गिबि सारिनि जोंनि हारिमुखौ गायसनजेननायफोरनि गेजेराव बिथाङाबो सासे। बेबायदि आरो गोबां सुबुं दङ, बिथांमोनखौबो जोङो जोंनि हारिनि गेजेराव, जोंनि ओनसोलनि गेजेराव अराय सम गोख्रों महरै बिथांमोननि मावनाय दांनायखौ जोङो दोनलांबाय थानो थाखाय माखासे हाबाफारि लानाय जादों। दा बेखौ जों अराय सम लालांबाय थागोन। मानगोनां रायजोफोर, बे समाव बाहागो लानाय बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो इयुनाव उदांस्रि भारताव जौगासार बर' माहारि दानो, जौगासार मोनसे ओनसोल दानो थाखाय बयबो आवगायबोगोन, आं बेखौ मिजिंथिदों।